हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ बड' टिभि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं आसा खालामदि नोंथांमोनहा बयबो मोजां दं होनना लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां प्रडाक्टनि सायावहाय माने डेमो टेस्ट दिन्थिगोन लोगोफोर माने फोरमान होगोन बे प्रडाक्टआ माबायदि मोजां नंमारगौना नंमारा मा खामानि होमारोना होमारा दा नोंथाङा बे डेमो टेस्टखौ नायनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप दा खालाम माने नोंथाङा प्रडाक्टनि सायाव जुदि मोजाङै मिथिनो लुगैयोबा भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जुदि नोंथाङा प्रडाक्टनि सायाव जुदि जेबो नलेज लानो गोसो गैयाब्ला नोंथाङा भिडिअखौ नायिया गाहाम आरो जाय बिथांमोनहा गोदान भिउवार्सफोर बे बिथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो घन्टिनि सावगारियाव थुना हो जाहाथे नोंथाङा सिगांग्रो नटिफिकेसन मोननानै आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नायग्रोनो हायो दा लोगोफोर आं बे जे प्रडाक्टखौ नोंथांमोननि सिगाङाव डेमो टेस्ट दिन्थिनो नागिरदों आं बे प्रडाक्टनि सायावहाय माने सिगांग्रो भिडिअ खालामखांखाबाय दा नोंथाङा गुवारै मिथिनो थाखाय बे आंनि सिगांनि भिडिअखौ नायबानो जाबाय माने आं बिनि लिंकखौ माने आई बटनाव आरो इन स्क्रिनावहाय माने होगोन नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै नायबानो जाबाय आरो डिसक्रिपसनाव होगोन लोगोफोर आरो बे प्रडाक्टखौ नोंथाङा जुदि इउज खालामनो गोसो दंब्ला आङो स्क्रिनाव आंनि नाम्बारखौ होगोन बेहाय कल खालामनो हागोन बा वाट्सएप मेसेज खालामनो हागोन लोगोफोर दा लोगोफोर नोंथाङा नायदों बड' टिभि दे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागाय लोगोफोर आं जे प्रडाक्टनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव डेमो टेस्ट दिन्थिनो नागिरदों बेनो जाहैबाय लोगोफोर मुडि केयारनि अइल रेन्जनि कार्डिअ एक्टिभ लोगोफोर अइल कार्डिअ एक्टिभ लोगोफोर आं बिनि भिडिअ बानायखांखाबाय दा लोगोफोर बेहाय जोङो इनग्रेडियेन्ट्स हिसाबै माने 6 टाइपनि इनग्रेडियेन्ट्सफोर मोननाय जायो लोगोफोर सेथियाव दङ अर्जुना गुग्लु अश्वगंधा अनार गुटुकुला आरो सांबसमा लोगोफोर आरो लोगोफोर बेखौहाय माने माबोरैहाय इउज खालामनांगौ आरो सोर सोर इउज खालामनो हायो होननानै बुंब्ला लोगोफोर बेखौ माने 12 बोसोरनि बारा जानाय गथ'निफ्राय माने ओरैहाय 65 प्लास 60 34 बिदि एजनि सुबुंफोरा माने बयबो इउज खालामनो हागोन लोगोफोर बेखौ माने लोगोफोर जाय हिन्जावफ्रा प्रेगनेन्ट आरो गथ'आ गाइखेर जानाय गोनां बे हिन्जावफोरनो बेखौ होदलानो नाङा मानो होनना बुङोब्ला बेखौ डक्टरनाव सोंग्रोनानै होनांगौ लोगोफोर माने मोजां होननानै बे माने प्रेगनेन्ट हिन्जाव आरो गथ' गाइखेर जानाय हिन्जावफोरनो माने बेखौ कनजुम खालामहोनो नाङा लोगोफोर आरो बेखौ माने माबोरैहाय इउज खालामनांगौ होनना बुङोब्ला लोगोफोर ओंखाम जानायनि सिगां लोगोफोर उदै खालियावहाय फुङाव थरसे आरो बेलासियाव थरसे लोगोफोर जानायनि सिगां इउज खालामनांगौ कनजुम खालामनांगौ लोगोफोर दैजों दा लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामाजासे डेम'खौ जुरिदिनि लोगोफोर आं डेम'खौ दिन्थिनो थाखाय लोगोफोर माने दै लादों लोगोफोर आरो थाव लादों लोगोफोर सारसों काटेल माने मास्टार अइल जों बर'फ्रा माने बेखौनो गोबांसिन इउज खालामो जोंनि आसामावहाय दा बेनिखायनो आं बेजों डेमो टेस्ट दिन्थिगोन लोगोफोर दा लोगोफोर आङो डेमो दिन्थिनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनो सानदों लोगोफोर नोंथांमोनहा जुदि हेल्दी लाइफ थानो लुगैयोब्ला आरो हार्टखौ मोजां लाखिनो लुगैयोबा अरायबो नोंथांमोनहा मोनथाम बुस्थुखौ माने कन्ट्रल खालामोबा मोजां बा गारोबा मोजां लोगोफोर सेथियाव बेनो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोनहा स्मक खालामनायखौ गारनो हायोबा मोजां स्मकिं खालामनायखौ आरो नैथियाव नोंथांमोनहा एलकहल कनजुम खालामोबा बा जौ लोङोब्ला बेखौ नोंथांमोनहा गारोबा मोजां माने जौ लोंनायजों जोंनि देहाजों लोगोसे जोंनि न'खराबो माने गुलुं गुजुं जालांनो हमो आरो थामथियाव लोगोफोर नोंथांमोनहा जुदि बाहेरानि जायो दखानफोरनि बा हटेलफ्राव ओंखाम ओंख्रि जायो अब्ला नोंथांमोनहा बेखौ गारनाया मोजां मानो होननानै बुङोब्ला लोगोफोर मोनसेल' थावजोंनो माने दिनै इउज खालामबाय बेखौनो गाबोन समफोर सानथाम सानब्रै इउज खालामनानै बे माने थावा गोसोम जालांनो हमो मबिलफोर बादि खामनाय मबिलफोर बादि माने बेजों इउज खालामबाय थायोबा माने बे खामखोन्दा थावआवनो संबाय थायोबा माने बियो बिराद गाज्रि लोगोफोर जोंनि देहानि थाखाय बेनिखायनो बाहेरायाव जानायखौबो एसे कन्ट्रल खालाम लोगोफोर हायोब्ला बे माने लोगोफोर नोंथांनि देहायाव ब्लाड प्रेसार कलेस्ट्रल लेभेल आरो लिपिड लेभेल बे मोनथाम बुस्थुखौ माने बियो अरायबो माने नर्मेल थि लाखियो लोगोफोर दा बेनिखायनो नोंथांमोनहा बे बुस्थुखौ कनजुम खालामोबा नोंथांनि देहानि थाखाय बा नोंथांनि हेल्दी हार्टनि थाखाय जोबोद मोजां आरो लोगोफोर जायफोरा हार्ट एटेक दं आरो जायफोरा अभारद्राय माने मोदोम गोनां फुंद्रायनाय मेजेम गोनां मानसि बेफोर बे प्रडाक्टखौ माने इउज खालामथारनांगौ लोगोफोर दा आङो लोगोफोर बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै लोगोफोर बे प्रडाक्टआ गोदानानो आं नोंथांमोननो देखायनो थाखाय माने डेमो टेस्ट दिन्थिनो थाखाय बे माने भिडिअ खालामनो थाखाय बे प्रडाक्टखौ बायना लाबोदों लोगोफोर बेबायदि सिल थायो लोगोफोर नायदो लोगोफोर दा आङो बे सिलखौ खेवनोसै लोगोफोर बेवहाय माने बेबायदि होथेनाय थायो लोगोफोर बेखौ माने बख'नांगौ बेनिफ्राय माने बियो
टेब्लेट फर्माव फैयो लोगोफोर आं एसे केमेराखौ डाउन खालामदिनि लोगोफोर डेम'बो खालामफानांगौ बेयो माने बेबायदि टेब्लेट फर्माव फैयो लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोनहा दा आङो थरसे लानोसै लोगोफोर नोंथांमोननो डेम' दिन्थिनो थाखाय आङो बेखौ होथिफिनसै लोगोफोर बेनि प्राइसखौ आङो बै सेथि भिडिअ खोन्थाखादों अब्लाबो आं बुंबावनोसै लोगोफोर बेनिया माने 521 रुपिस आरो नोंथाङा जुदि मडिकेयाराव फ्रि रेजिस्ट्रेसन खालामनानै बे प्रडाक्टखौ पारचेस खालामोबा नोंथाङा माने गाहायाव मोनगोन बिनि खमाव आं बेखौ बे टेब्लेटखौ पाउडार खालामसै लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावनो जाहाथे नोंथांमोनहा नंखाय दस्रा बुस्थु होदों होननानै साना नायदो लोगोफोर आङो बेखौ माने उनग्लिबाय दा खामानि होमारोना होमारा लोगोफोर नायदो नोंथांमोनहा नुगोन लोगोफोर मानि थाखाय आं थाव गोथां जों बर'फ्रा होनो माने मास्टार अइल बेसरनि थाव बेखौ मानो जायो लोगोफोर बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बे थावखौ लानाय जादों माने बेवहाय लोगोफोर माने बिराद माने गाज्रि कलेस्ट्रल दं लोगोफोर बेड कलेस्ट्रल मोनो जोङो बे थाव गोथाङाव माने नोंथांमोनहा इउज खालामना बेजों केन्सार जायो लोगोफोर बेखौ इउज खालामबाय थायोबा जोबोद गाज्रि बियो लोगोफोर नोंथांमोनहा नुगोन बिराद माने लाथा लाथा बे थावा बिराद गोसोम नोंथांमोनहा बेखौ इउज खालामनाया गाहाम लोगोफोर बेबो गोदानानो आं दा नै अपेन खालामसै लोगोफोर दा नोंथांमोनहा बेखौ नङा सानगोन लोगोफोर नैबेहाय दङ मास्टार अइल लोगोफोर आरो ओरैहाय दङ कस्सी धानी सारसं का तेल लोगोफोर लिरनाय दं हिन्दीनिबो ओरैहाय इंलिशनि दासो आं दखानाव लाना फैदों लोगोफोर दा लोगोफोर आङो नैबे दैयावहाय माने बे थावखौ होनसै लोगोफोर दैयाव होबाय आं लोगोफोर एसे होबावनोसै जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ लोगोफोर दा लोगोफोर आङो सरि एसे गोलैबाय दा लोगोफोर आङो नोंथांमोनहा नायदो दैया थावा सायाव दं लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्राय नैबे खन्दआवहाय गोसोम जाबाय लोगोफोर बे माने केलेस्ट्रल लोगोफोर बेड केलेस्ट्रल बेयो जोंनि देहाखौ जोबोद खहा खालामो लोगोफोर नोंथांमोननि देहाखौ बा जोंनि देहाखौ बयनिखौबो दा जोङो आन्दाजै मिथिया हसिया माने बेखौ जों कनजुम खालामो बेनिखायनो जोंनाव बेराम आजार जानायखौ जों रावबो मिथिनो मोना अभारद्राय मोदोम जानाय बा मेजेम जानाय बा केन्सार जायो जोंनावहाय माने गोबां रोखोमनि बेराम जायो लोगोफोर थावनि गेजेरजों दा बेनिखायनो मोजां थावखौ जानांगौ लोगोफोर नोंथांमोनहा आं बे थावनि सायावबो भिडिअ खालामखांबाय लोगोफोर मडिकेयाराव मोनसे मोजां थाव मोनो आं दा बिनि लिंकखौबो नोंथांमोन माने भिडिअनि आइ बटनाव होगोन लोगोफोर दा नोंथांमोनहा बेखौबो नायनो हागोन आंनि चेनेलावहाय दा आं लोगोफोर बेखौ माने बेवहाय होनसै लोगोफोर दा मा खालामो बे नायदिनि बे माने कार्डिय' एक्टिभखौ आं बे थावआव होबाय लोगोफोर होबाय आं लोगोफोर थरसे नायदो लोगोफोर गाहायाव गलांबाय बेसेबांबा फिथर बेयो नाय क्लिन खालामबाय लोगोफोर बेयो दा बे क्लिन खालामनाय उदैयाव जों बे कार्डिय' एक्टिभखौ कनजुम खालामोबा बे नोंथांनि बेड केलेस्ट्रलखौ बेयो क्लिन खालामनानै माने जोंनि बे टयलेटजों लोगोसे थांफागोन लोगोफोर जुदि बेखौ बे अइल कार्डिय' एक्टिभखौ इउज खालामबा लोगोफोर नायदो बेड केलेस्ट्रला बे गाहायाव गलांनो हमबाय लोगोफोर बेसेबां केलेस्ट्रल थायो नोंथांमोनहा नुनो मोनबाय बेसेबां कलेस्ट्रल थायो लोगोफोर बे माने बेसरनि थावआवहाय माने बिराद गाज्रि लोगोफोर नोंथांमोनहा बेखौ टटेलि इउज खालामनो नाङा जुदि हेल्थि लाइफ थानो लुगैबा बेराम आजारनिफ्राय जुदि बासायनो लुगैयोबा माने नोंथांमोनहा मोजां देहा लानो लुगैयोबा जोंनावहाय खम दामाव मोनो होननानै लोगोफोर जोङो माने खम दामाव बायनानै लाबोयो बिनिफ्राय लोगोफोर जोङो बेरामखौ जमा खालामनानै फैसाखौबो जमा खालामनानै माने सानसेनो डक्टरनो हैनांगौ जायो लोगोफोर नाथाय जों थाइसे थाइनै माने डिफरेन्ट दामनिखौ लानानै माने मोजां प्रडाक्टखौ इउज खालामनानै जोंनि देहाया
अरायबो जाहाथे मोजां थायो आं लुबैयो बयखौबो लोगोफोर दा बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बे डेम' टेस्टखौ दिन्थिदों लोगोफोर नोंथांमोनहा नायदो गाहायाव बेसेबांबा बुरजा थाहैबाय बे माने बेड केलेस्ट्रल लोगोफोर बाहाय नोंथांमोननि देहाखौ माने जोबोद गाज्रि खालामो बियो बुस्थु बेसेबांबा गोसोम माने आरो होबावबा थांबावगोन लोगोफोर नै दंबावो एसे नै दा नोंथांमोनहा नुनो मोनबाय थारैनो माने कार्डिय' एक्टिभा इफेक्टिभ माने क्लिन खालामो लोगोफोर दा बेवहाय माने नैबे सानियावहाय लोगोफोर गैला बियो क्लिन खालामजोब्बाय माने बै जे केलेस्ट्रल बियो गैला लोगोफोर क्लिन खालामजोब्बाय दा बे गोजौआव थानाया बियो माने मोजांसै लोगोफोर क्लिन खालामनानै जे गाज्रि बुस्थु नायदो बाहाय थाहैबाय लोगोफोर नोंथांमोनहा जुदि बे थाव गुबै इउज खालामना बेहाय बेसेबां गाज्रि बुस्थु दंमोन बेयो बाहाय थाहैबाय लोगोफोर बे थावा गोग्गो जानो हमबाय कालारा डिफारेन्ट जाबाय सोलायबाय दा नैबे गाहायाव नायदो लोगोफोर बेसेबांबा बुरजा गोसोम जमा जाहैबाय लोगोफोर दा नोंथांमोनहाबो जुदि बेखौ इउज माने बे डेम' टेस्टखौ गावबागाव न'आव नायनो हायो लोगोफोर माबोरैहाय होनना बुङोब्ला बे कार्डिय' एक्टिभखौ माने लानांगोन मडिकेयारनिफ्राय आरो जुदि नोंथाङा बेखौ नांगौबा आंनाव कल खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोनहा बे जे इउज खालामो न'आव दङ नोंथांमोनाव थाव गुबै माने बेसरनि थाव सारसं काटेल होनो हिन्दीनि आरो इंलिसनि मास्टार अइल होनो बेखौ लानानै माने मोनसे ग्लासावहाय दै लादो लोगोफोर बेबायदि दिंग्रिनि ग्लासाव बेनिफ्राय बे दै लानानै दैयावहाय माने बे थावखौहाय माने थाव गुबैखौ एसे होदो लोगोफोर मास्टार अइलखौ बिनिफ्राय बे आं जेरै खालामदों कार्डिय' एक्टिभखौ गुन्दै खालामनानै माने देफ्रुनानै उननानै गुन्दै खालामनानै बे सायावहाय होदो लोगोफोर अब्ला नोंथांमोनहा नुगोन लोगोफोर बेबायदि गाहायावहाय जमा जाहैनाय बेयो माने जोबोद गाज्रि जोंनि देहानि थाखाय लोगोफोर गिलु बालु माने बेहाय गाज्रि बुस्थु दङ नोंथांमोन बेखौ जोङो मिथियामोन सिगाङावहाय आरो खायसेया बुङो लोगोफोर सिगांनिफ्रायनो जों बेखौ इउज खालामबोगासिनो बेबायदि बुंग्रा सुबुं दङ गोबां जोंनि बर'आव लोगोफोर नाथाय मिन्थियै समाव जों इउज खालामबाय दा मिन्थिनानै इउज खालामनाङा लोगोफोर बेनिखायनो जों बर'फोराव माने बेराम जानाया बुजिनो मोनै सानथ्र' हायै गोबां रोखोमनि बेराम जायो लोगोफोर दा नोंथांमोनहा बुजिनानै ला बेफोरबायदि प्रडाक्टखौ इउज खालामनाया जोबोद गोनां लोगोफोर दा आङो लोगोफोर भिडिअआ गोलावद्राय जानोसै केमेराखौ एसे गोजौ खालामनोसै दा लोगोफोर नोंथांमोनहा नुबाय जानांगौ डेम'नि गेजेरजों माने माबायदि माने बे बेसरनि थावआवबो माबायदि माने गाज्रि बुस्थु दङ दा बेखौ जोङो माबोरैहाय क्लिन खालामगोन बेनि गेजेरजों दा नोंथांमोनहा सिगांग्रो लोगोफोर देहाखौ थि लाखिनो थाखाय बे थावखौ सोलाय लोगोफोर सेकेन्ड टाइम नैखौ इउज खालाम लोगोफोर आरो जोङो बिराद अमा बेदर जायो बर'फ्रा माने अमा बेदराथ' माने जोबोद मेजेम बेनिखायनो जों बर'फ्रा अमा बेदर जानानै बेसेबांबा गिदिर गिदिर जानोबो हमबाय दा बेनिखायनो लोगोफोर बे कार्डिय' एक्टिभखौ नोंथांमोनहा इउज खालामोबा जोबोद मोजां नोंथाङा माने अभार मोदोम अभार मेजेमबो जानाय नङा आरो नोंथांनि हार्टआ अरायबो हेल्दि थागोन लोगोफोर मोजां थागोन नोंथांनि हार्टनि बे मासल्सफ्रा मोजां थागोन जेसेबां दिन हार्टआ मोजां थागोन अब्लासो नोंथांनि जिउआ अब्लासो मोजां थागोन लोगोफोर नङाब्ला नोंथांनि जिउआव माने थांनानै थानायाव जेबो माने मिनिं थानाय नङा लोगोफोर दा आङो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बे प्रडाक्टखौ इउज खालामगोन होननानै आरो बेखिनियावनो आंनि भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर बाय लोगोफोर टेक केयार